आङो बिरसिं बसुमतारी हल्थुगाव डिभिजन फरेस्ट भिलेज हेडमेन एस'सिएशन एफआरए हेडमेन एस'सिएशननि गाहाय नेहाथारि। दा जोङो मोनसे स्पष्ट लुबैदों जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि इएम रन्जित कुमार बसुमतारी जोङो बिथांजों माखासे थांनाय समफ्राव गोबां खेब लोगो हमबाय। गिबियावनो बिथांखौ लोगो हमनाय समाव बिथाङा जोंनि जेनोखि मेम'रेन्डाम बेखौ नायनानै बिथाङा पजिटिभ रेसपन्स होदोंमोन। दा बे हिसाबै जों गोसोखौ गोजोननाय मोन्दोंमोन। बिनि उनावहाय बिथाङा बुंदों जे नोंथांमोननो बिथनखौ बोसोराव खननै होनाय जागोन। थिगासे होमबाथ' मोजाङानो रेसपन्सा। जों बेखौ सिन्था खालामनानै जोङो एस'सिएशननि सोद्रोमाफोरनो बयनिसिमबो जों अबगत खालामबाय, खिथाबाय। जोंनि लामा ससेयाव जों नुबाय जे जिहेतु जोङो थांनाय फरेस्ट राइट एक्ट आयेन मथे गुबुन गुबुन समफ्राव 2018 मायथाइनिफ्राय लानानै 2023 मायथाइसिम जिहेतु एफआरए टाइटेल मोननाय गामियारिफोरनि जोङो साफा साफा फरेस्ट हेडमेन जाबाय हिसाबै बिथाङा जोंनो एसुरेन्स होसेयावबो दिनै रिमिनेरेसनखौ दानख'नानै गालांबाय। दा बेनि फोरमाना बेनो जे जोङो रेकगनाइज फरेस्ट भिलेज हेडमेन जाय बिथांमोननि नामाव लिरनाय एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभाल 1/4/2025 to 31 मार्च 2026 बे एखे फाइनान्सियेल इयारावनो जोंखौबो रिमिनेरेसन मोनगोन होननानै मोनसे एसुरेन्स होदोंमोन। दिनै जों नुनो मोनबाय दि बिमा बाथुलनि मेगन नोजोरजों नायनायखौ। मानो होनोब्ला गासै 167 रेकगनाइज फरेस्ट भिलेज हेडमेनफोरनि मुङावहाय गासै हल्थुगाव डिभिजन, चिरां डिभिजन, कसुगाव डिभिजन, परबतजरा डिभिजन, धनसिरि डिभिजन बे गासै डिभिजननि रेकगनाइज फरेस्ट भिलेज हेडमेनफोरनो 30,06,000 एसअपिडि फान्डनिफ्राय बाजेट हमनानै होनो हायोब्ला जों एफआरए फरेस्ट हेडमेनफोरनो दिनै बिथाङा मानो होनो हाया। दा साननो गोनाङा बेनो जे जों आसाम गभर्नमेन्टनिफ्राय देग्लायनि 2025-26 मायथाइनि जेनोखि फाइनान्सियेल इयार बे फाइनान्सियेल इयारनि थाखाय हिमन्त बिश्व शर्माया आसामनि मानाव गेदेर सिएम हिमन्त बिश्व शर्मा सारा बिटिआर खुंथायनि मुङावहाय गासै 1,143 कौटि थिनानै दोनदोंमोन। दा बिनिनो 300 कौटिखौ दानख'नानै 843 कौटिखौल' जुदि बिटिसिनि मुङाव बाजेट खालामनो हायोब्ला बै 300 कौटिखौनो जुदि एसअपिडि फान्डआव सोनानै जोंनि एफआरए भिलेज हेडमेन 118 जननि रिमिनेरेसनखौ होनो हायैनि माबा खारन दङमोन नामा? निस्सय माबा मोनसे खारन थानो हागौ। बाय हयथ' पलिटिकेल ग्राउन्ड थानो हागौ बा थायाबो जानो हागौ। दा जों नुनो मोननायावथ' राजखान्थिनि जेनाखि दोहौ बेथ' बिजेपि, बिपिएफ, इउपिपिएल जाबोगासिनो दं बिटिसिआव। बिराद गाज्रि दोहौ फैगासिनो दं। दा जिहेतु भट बेंकनि थाखाय बिथांमोना बुंनो हागौ नोंथांमोनाबो जागोन होननानै जों दिनै इएम रन्जित कुमार सारनि जेनाखि ओएसटि बिथांजोंबो जों फन बुनानै मोनबाय जे बिथांनि फन बुनानै क्लियार होनाय मथे नोंथांमोनाबो जागोन लासैनो, जायनि खोथा गैया, देग्लाय नोंसिना जानाय नंला होननानै जों मिन्थिनो मोननाय जादों बिथांनि भइस रेकर्डनिफ्राय। दा थाङै थुङै जोङो CHD काउन्सिल हेड अफ डिपार्टमेन्ट दा बिनिफ्राय मोनसे जोङो भइस रेकर्ड मोनबावदों जे जोंहा एकाउन्टेन्ट सांमा सार
एकाउन्टेन्ट सांमा साराबो जोंनो मोनसे स्पष्ट होबाय जे EM रन्जित कुमार सार बिथाङानो नोंथांमोननि FRA नि मुङाव बेथन होनांगौखौ FRA नि फरेस्ट एडमिनफोरनि रिमिनेरेसनखौ लेथ'नो नांला दोनथ'दो। दा बेखौ नायोब्ला बिथाङा जोंनि FRA फरेस्ट एडमिनफोरखौ निस्सय बिमा बाथुलजों नायदों होननानै जों सानो। दा बेखायनो बे बिथांनिफ्राय जों मोनसे स्पष्टखौ लुबैयो बिथाङा उइदिन 7 days दिनैनिफ्राय लानानै जोंनो मोनसे क्लियारिफिकेसन होनांगौ जाहाथे मानि थाखाय FRA नि फरेस्ट एडमिनफोरनि रिमिनेरेसनखौ गालांखो। जितु जोंनि फाइनान्सियेल इयारा रेकगनाइज फरेस्ट भिलेज हेडमेन एबा फुराना हेडमेनफोरनिजोंनो एखे 2025-26 जोंनाबो बे एप्रुभाल लेटाराव लिरना दङमोन जे गासै 118 जननि एप्रुभालाव लिरनाय दङमोन बिथांमोननोबो SOPD फान्डनिफ्राय होनांगौ होननानै। आरो जोङो लास्टआव मोनसे खोथा बाथ्राखौ क्लियार खालामनो थाखाय जोङो EM फेरेंगा सारनाव खनसेबाव थांनाय जादोंमोन लास्टआव। बिथांमोनहा बे समाव एसे मिटिं जाथ'वाखैमोन। बिथाङा बुंदोंमोन नोंथांमोना EMआ सोर? क'क्राझार डिस्ट्रिक्टआवथ' EMआनो गैया। दा EMआ दं होननानै बुङोब्ला नोंसिनाव कसुगावनिफ्रायल' दं सासे उकिल मोसाहारि बिथांनिफ्राय राइटिं पेडआव BTC आव लिरहरनाय मोनसे लेटार लाबो फरवार्डिं लेटार जाहाथे मोजां जायो। एसे मिटिंआथ' साननैसोनि गेजेराव जानो हागौ। दा बे बाथ्राखौ बुंदोंमोन बिथाङा। बेनिफ्राय थाङै थुङै मोनसे खोथाखौ बुंदों बिथाङा जोंहा डिपार्टमेन्टनि सेक्रेटारिया मा बुङो सुजित बाग्लारिया बिथांमोनजोंबो नोंसोर एसे स्पष्ट लानाया मोजां होननानै बुंनायखाय जों थांदोंमोन आरोखि सानसेखालि। बिथांनाव थांखालिनो जोङो सुजित बाग्लारि सार सेक्रेटारिनाव थांदोंमोन। बिथाङा बुंदों नोंसिनि मुङैबोथ' रिमिनेरेसननि थाखाय लिरखाबाय जायनिथ' जेबो बाथ्रा गैया माबा उसुबिदा मोनदों नामा बिदि सोंनानै औ जों बेखौनो एसे क्लियार लाबावनो फैनाय जाबाय सार अननानै जोंनो स्पष्ट होदो। बिदि बुंनायाव र' आं फन बुनि होननानै सोरनाव फन बुखो जोंथ' मिथिया बे बर'नि रायलायहरदों आरोखि। ओमफ्राय नङा होनदों आरोखि बे सारा सुजित बाग्लारि सारा बिसोरथ' एपइन्टमेन्ट मोनखाबाय नालाय बिसोरनोथ' रिमिनेरेसनखौ होथारनांगोन पेमेन्टखौ होथारनांगोन। बिथाङा बिदि होननायाव ओमफ्राय पजिटिभ रेसपन्स जाबाय आरोखि दे जासिगोन नोंसिनि माबाया जेबो उसुबिदा गैला दिनैनिफ्राय नोंसोर अफिस गाथ'नांला नोंसोर 2025-26 फाइनान्सियेल इयारावनो जेरै नोंसिनि लेटाराव लिरदों एप्रुभाल लेटाराव बेबादिनो नोंथांमोनहाबो बेथनखौ मोननो हासिगोन होननानै जोङो एकदम गोसो खुसि ओरैबादि माने गावबा गाव बिसि फिसानो खिथालायबाय आरोखि। दा थाङै थुङै जों नुबाय थांलाय 19 तारिख जुन मासनि 19 तारिखआव बिथाङा FRA फरेस्ट एडमिनफोरखौ AA एबा एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभाल लेथ'नो नांला बिसोरनिखौ दोनथ'दो एसे मिटिङाव पास खालामनो हायाखिसै होननानै बुंनाय जादोंमोन आरो। दा बेखायनो जोङो बिथांनाव गुरैयै सप्ता खनसेनि गेजेराव स्पष्टीकरणखौ जों लुबैयो। आरो जुदि जोंनि सायाव एक्सन लानो हायाब्ला जोङो आयेननि बेब'स्था लानाय जागोन।